रायजो सरकारनि बिथोन बायदियै क'क्राझारावबो खुंदों आसाम हारिमुआरि जांख्रिथाय हाबाफारि। आसाम सरकारनि हारिमु अनसाय बिफाननि जागायनायाव थांनाय 10 नबेम्बरनिफ्राय 30 नबेम्बरसिम खुंनो लानाय आसाम हारिमुआरि जांख्रिथायनि लोब्बायै दासान्दि रायजो नाङै दाब दाब जायगाफोराव गाव पन्सायत, वार्ड, बिसिडिसि, एमएसि थाखोआव हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारि खुंगासिनो थानाय बायदिनो दिनैबो क'क्राझाराव हारिमु बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव दिनै क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव सानसेनि हाबाफारिजों आसाम हारिमुआरि जांख्रिथायनि लोब्बायै मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनायखौ खुंनाय जायो। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनानै होनाय दिनैनि बे हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारियाव क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालि आरो सोलोंथाइ फसंथानफोरनिफ्राय गोबां फरायसा, मोसाखावरि हानजा आरो लाइमोनफोरा बाहागो लानानै मोसानाय आरो मेथाइ खननायनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुङो। दिनैनि बे हाबाफारियाव खमैबो सा 3,000 बादायगिरिफोरा रेजिस्ट्रेसन खालामदों होननानै फोरमायदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। बयनिबोसिमबो दिनैहाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड क'क्राझार ULB निफ्राय दिनै आसाम सांस्कृतिक महासंग्रामनि नैबे गावनि हारिमु दिन्थिफुंनायनि नैबे प्रग्रामा दिनै जागायजेनबाय आरो बेखौ जों आखायाव लादों दिनै प्रग्रामखौ आरो बाहाय जोबोद गोजोननाय माने खौराङा बेनो जे जोङो क'क्राझार ULB हिसाबै जोंनावहाय पार्टिसिपेन्ट्स बा बाहागो लाग्रा बा हारिमु दिन्थिफुंनो थाखाय जाय बाहागो लानो फैदों बेयो 3,000 रेजिस्ट्रेसन जादों आरो जों मिजिं थियो जोङो आसामावनो मोनसे मोजां गोजौ पजिशनाव थागोन होननानै आरो बाहाय गोबां जोंनि स्टुडेन्टस गोबां जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा गाव गावनि हारिमु दिन्थिफुंनो थाखाय बाहाय बाहागो लाफैदों आरो मिजिं थियो जोंनि स्टुडेन्टसफ्रा जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावबागाव माने जे दिन्थिफुंनो फैदों बिथांमोनहा जे माने गावनि हारिमुनि सायावहाय जे मोजां मोसानायखौ जे लादों बेखौ मोजाङै दिन्थिफुंनो हागोन होननानै जोङो मिजिं थियो आरो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जोङो मिजिं थियो आरो जाहाथे फैगौ समावहाय जोंनि नैबेनि जाय पार्टिसिपेन्ट्सफोर जाहाथे गोजौ थाखोआवबो मोजाङै दिन्थिफुंनानै नाम जायो गावनि सिनायथिखौ लाखिनो हायो बेखौ मिजिं थियो। मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो बयबो मिथिगौ माने जोंनि फादार अफ नेशन महात्मा गान्धीयाबो होनदों दा नेशन्स heart माने नेशन्स कालचार लाइज इन द हार्ट एन्ड सोल अफ द पिपल होननानै हारिमुआ माने जोङो मोनसे सिम्बल बियो इउनिटि इन डाइभारसिटि हारिमुआ बयखौबो खौसेथियाव लाबोयो हारिमुआ सिनायथि होयो आरो दिनैहाय जोंनि उन्दै समनिफ्रायनो गाव गावनि हारिमुखौ जुदि जोङो मोजाङै मोजां जोङो आदर खालामनानै लाखियोबा फोसाबनानै गोजौसिम लांनो हायोबा गोजौ थाखोसिम लांनो हायोबा जोङो सिनायथिखौबो मोनो आरो दिनैहाय बिश्व दरबारावनो बिहु मोसानानै आसामाव जिहेतु मोनसे रेकर्ड खालामदों जोंबो क'क्राझार हिसाबै बड'लेण्ड ओनसोलनि हिसाबै जोंबो नाजायो जोंनि बागुरुम्बा गाजा गोमजायैनो जाहाथे जोङो बिश्व दरबारावहाय आरो साबसिन हामसिन रेकर्डखौ जोङो खालामनो हायो आरो बे हारिमुआनो जोंनि सिनायथि आरो जोंनि सिनायथिखौ लाखिगोन आरो बाहाय जोंनि गासिबो माने बायदि माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनैहाय बा जोंनि स्टुडेन्टसफ्रा पार्टिसिपेन्ट्सफ्रा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय नैबे आसाम सांस्कृतिक महासंग्रामाव बाहागो लाफैदों। আজি আমাৰ কোকৰাঝাৰ ULBৰ যিটো সাংস্কৃতিক যে মহাসংগ্ৰাম এইটো কোকৰাঝাৰ সায়েন্স কলেজৰ অডিটৰিয়ামত এইটো আৰম্ভ হৈছে। তো আমাৰ বহুত পাৰ্টিচিপেণ্টছ আছে, খুব ভাল। বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতকৈ
আমাৰ কোনো গুণে কম নহয় আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ আমাৰ ছেকেণ্ড পজিশ্যনত আমি আছিলোঁ আমাৰ যিটো ৰেজিষ্ট্ৰেশ্যন যেনেকৈ খেলত আমি প্ৰথম স্থানত আমি আছিলোঁ ঠিক সেইধৰণে সাংস্কৃতিক যি মহাসংগ্ৰাম ইয়াতো যথেষ্ট আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইয়াত পাৰ্টিচিপেণ্টছ কৰিছে তো আমি আশা কৰোঁ যে আমাৰ গোটেই অসমত আমি প্ৰথম নহ'লে দ্বিতীয় স্থানত আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যনৰ যি নম্বৰ সেইটো থাকিব বুলি আমি আশা কৰিছোঁ 3 দিন আগত আমি খবৰ লৈছোঁ আজিলৈকে আমি খবৰ লোৱা নাই কিন্তু আমি বহুত আগত আছোঁ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতকৈ তো আমাৰ ভাল লাগিল যে ইয়াৰ চৰকাৰৰ যিটো কাৰ্যসূচী বিশেষকৈ সন্মানীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ যি কাৰ্যসূচী যি ধৰণৰ তেওঁ আমাৰ যিসকল নাচনি আছে যিসকলে ছিংগাৰ তেওঁলোকক গাঁও অঞ্চলৰ পৰা ৱাৰ্ড লেভেলৰ পৰা বাছনি কৰাৰ যিটো প্ৰক্ৰিয়া এইটো খুব সুন্দৰভাৱে আমাৰ ইয়াতো হ'ব নিশ্চয় আমি ষ্টেট লেভেলত আমি পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিম আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ এই ULBৰ ফালৰ পৰা আমি নিশ্চয় মানে স্থান দখল কৰিব পাৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ